Anduk yang. Ya हमना लाग्रोनांगोन Anduk ya बिराद थगायो बियो ओमफ्राय इदि खस्थ' आया ओइ दुलु होगोन माथो नों आंनि फाफ्लिखौ हाब ड्राइभारा बिदि जायो है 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 नांबाय खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' बयनिसिमबो गुड मर्निं दा फुंनि समा जागासिनो 8:30 ओमफ्राय दा आं दं नै ट्रेक्टराव दा जोङो थांगासिनो गामिनिफ्राय दाखालिनि आद्रा औवा लायनो दाखालि खामानि आद्रा थादोंना दा बावनो जोङो थांगासिनो औवा दाननोसै लायनोसै आरो मा खामानि नायलांबाय थाबानो जाबाय ट्रेक्टरनिफ्राय ओंखारना दा ससे थाबायलांनांगौ दाखालिनि जायगायावनो अखाया जारला खालाम माथो दहाय फुङावथ' अखा गैयामोन सान्दुंसो दुंदोंमोन ओमफ्राय दा नै प्लेयारफोरा चलो आगे बारो अखाया सेस खालामबायलै आत्ता हे पेटला मारै नै आरो माखासेया ओरै दानगासिनो माने आं बानग्रासो नालाय बेनिखायनो बेयाव दङ नांबाय आस्ते अखा बोथोराव खामानि मावनायनि मजायानो आलादा जायो ओरै साइडआव जोङो थसे औवाखौ सानै बानदों माने बांद्राय इदि खस्थ' आया ओइ दुलु होगोन माथो नों आंनि फाफ्लिखौ हाब ड्राइभारा बिदि जायो माने थसे औवाखौ सानै बानबोला माने हेरेसमेन्टआ एसे खममोन नालाय दा बेनिखायनो साथा लादों आरो ओरैजाय बानदों ओरैजाय केमेरा हमगासिनो थ' आं बांद्राय केमेराखौ बिदि हमनो हानाय नङा मानो होनब्ला आं एसे खामानियावहा फकास होनांगोन नङा होमबा आरो अखाबो फैगासिनो दङ केमेरा सिबाला आंहा सेस टाटा बाय बाय गुड बाय जागोन बेनिखायनो आङो केमेराखौ सम दसे दिहुनगोन आरो नांगौबा आं सिजानाबाबो केमेराखौ सिहोआखै आङो साथा हमदों नै बरियानो बास सिगांनिखौ खिथिगासिनो र' ओइलाय मजानो डाइरेक्ट जोङो ट्रेक्टराव दिखाहैखानोसै मोजां ना बाबुमोन बरिया लागाव नै दिखांबाय आस्ते बास ओइ बापरे जा लगा के हाय ओ माय गॉड जाबायलै आगारसै देलाय एगारलाय बापरे अबार रोगा अखायानो नै गारलायबाय अखाया गारबाय माने एफा बिदि नङा फिसा थाइफ्रिदों ओमफ्राय दा आरो फैफिनबावगोन माने अखाया दसेल'सो गारो नालाय ओमफ्राय हानायाथ' नन स्टप खाबाय रख' जाबायना अके गार वाव नै आरो नै बेयावबो बाबा मेंबायलै मेंबाय बिराद मेंबायलै मेंबायना एकदम डेन्जार ना डेन्जार सिलायलायबाय नंखायनो एकदम अके गाइस थ' जोङो दा थांबावनोसै आरो रोगाबावनोसै फारसेथिं हागासिनो आरो नै माखासे दैखांबाय नै ट्रेक्टरखौ दांबाय डेन्जार जायगायाव सोबावनोखै आदा लामा गैयि नै पुरा जंगल ओरैजाय वे हागासिनो आरो नै ओरैजाय ट्रेक्टरानो ओरैजाय दङ गाइस नै ओरैजाय औवा दैखांगासिनो नै ट्रेक्टरावहा बे औवाखौ दैखांखांनायनि उनावहा जों थांनोसै थ' र' औवाखौ दैखांग्रोनो दे लोड करो जल्दी उठ्र सफैबाय बारहरना लासै ओरै दुद्रु ओंखारबो नोङो ओरैजाय फुंनि 9टानिफ्राय नन स्टप 5टासिम खामानिया दै गरदसेबो गैया दा न'आव फैनानै लादु जानोसै ओमफ्राय साहा लोंसै फैसा लांदोंमोन आं 100 थाखा खाथियाव दखानबो गैया आरो अखा आयौ थ' जेखिया जाथला जा लाग्रोनोसै ने उदै खालियाव बिदि मावनो हायालै बाबा
जाग्रोनोसै आं दे र' खामानि मावनायखौथ' आं बांद्राय बिदि भिडिअ लानो हायासै खोन्थाखादों आङो माने अखाबो बिराद प्रब्लेममोन नालाय अखा ओमफ्राय उनावहा 12ता 12:30सोआवसो अखाया गारदों बिनि उनावसो एसे माने साथाफोरखौ दोननानै एसे खामानियावहा माने आगान सुरनाय माने फुंनिफ्रायनो आगान सुरखानायखा खामानियावहा बाब जा सादोंलै बेफोरो दाम नाना बाजार मावफेरोब्रा मावफेरो थेवबो आरो ना नैयाव दा नों थाव गुबैदो नाना होबानो जाबाय मिथिबाय र' बेयाव हमना लाग्रोनांगोन बिराद थगायो बियो माने जोंना थानसालि बानायगासिनो नालाय आंथ' भिडिअ खिथियाखै खोमा ना थानसालि बानायगासिनो ना दा बेनि थाखायनो गामियाव माने पावारफुल खामानि सोलिगासिनो थ' थानसालिखौबो खिथिगोन आं मालाबा बुरैयानो ना थ' गाइस जिखियानो जादोला दा जानोसै ओरैबायदि ओंखाम उखैदों दा बुंसै आरो ओंखाम उखैनानैनो माने बिबुआनो ओरै जाजोबलायबाय मिथिबाय ना दे ओंख्रिखौ खोन्थानो बावगारदों आङो ओंख्रिखौ खोन्थानो दे ओंख्रिया जाहैबाय दाउ बेदरजों आलुजों ओमफ्राय नैबेयो एक्चुअलि साम'खौ जानांगौ मेगननि थाखाय मोजां ना मानि थाखाय मोजां अके ओमफ्राय मैथ्रु बिबार ना दालि ओमफ्राय दंबावोमोन जोगोनार सयाबिन दंबावोमोन ओमफ्राय नाफाम बाथोन दंबावोमोन जाबाय आं सानि आरोना शान्ति साम'खौ एसे अरलायदो फुङावनो जालांनाय साम'आनो गैया मासुन बिलाय मैथा बांगाल थेवबो साम' नांदेरनाय ना आं बिदि हारा गोरलैखौ गोथाव मोनो बेखौ साम' बुङो ना साम' बुङो साम' अके लाखिनाय नामा बायनानै लाखिनाय 10 थाखा फागानो मामोनथाय आच्छा 6तामोन 7 थाखामोन टाइमा खैथाखौ मिथिगौ बुंलाय देलाय 7ता 7ता जाबाय गाइस टाइमा मोजां नामा उखैबायना जा बिथाङा डेन्जार ओंखाम उखैबाय बेनिखायनो ना जाबाय नङाबाथ' आङो 7तायावहा बांसिनानो जानो नागिरा 8ता 8:30 9ता 10ता ना आरो अभार गरमबा आंबो 10ता नों थांबायबो ओमफ्राय उन्दु थांबाय जाबायबो आंबो ओमफ्राय 10:30निफ्राय 2तासिम उन्दुबाय आं अखायानो फ्रि मा खालामथानो ओमफ्राय 2GB इन्डिया जोब्बाय सिरियाल नायै दा 19 थाखानि सेनसै ना आंनाव फैसा गैयालै आं बिजाबखौनो आंनाव दंखायो मायाव फैसाया होमबा जोङो ओंखामखौ लैहोर जाग्रोसै जाग्रोसै जों दे ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनानै फैबाय आङो एडिटिं रुमावहा डेन्जार मेंबाय दाबो मेंगानाया खाराखैनो मोदोमबो सादों बेफोरबो सादों ओमफ्राय दा आं खालामसै एडिटिंआव मिनिमाम 1 घन्टाखौ हमना ला आरो ओमफ्राय उन्दुनायजों माजों 12ता साप'ज 12ता हमना ला आरो 12ता थ' जोंनि भिडिअखौ मोजां मोनग्रा नोंथांमोन बयनिसिमबो गिबियावनो रोजा रोजा साबायखर माने नायलांबाय था बिदिनो सापर्ट होलांबाय था आं गोजोननाय थागोन ओमफ्राय गोबाङानो नायो मोजां मोनदों माखासेया कमेन्ट हरा नायबाबो नङा होमबा बिदि आरो ओमफ्राय लाइकबो हरो नायो थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय थ' बेनोसै दिनै भिडिअखौ नायना नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय बिदिनो आरोना नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय दिनैनि ब्लगखौ आं बावनो इन खालामसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार बेनोसै गोजोन्थों